Ini 지방원래 우리 지나오라 살벌감. 아유, 막고르골리 메디가 왜 다크 사? 마트 사등. गाबबाय थानायसो नुदों साला खबरबोलाया माबोलाया साला उदै सानायाव थानो हालायलांला सातबार मानि खिबाय मा संनानै होयो गावहानो जानायनि आखल गैथ्रा मा जालाबायो दाना आंखौसो दाय हमदों बियो जानायनि नङा बोराय फाक्का मोदाय सिख्लायासो हरखादों नोंखौ गोदोसो बुंबाय थादों माबा मानि मोदाय सिख्ला हरनांगौ जाखो बाबुआ लेंहर मुलि लायनो खिनायनि खिगानायनि नङाहाय बोराय फाक्का मोदाय सिख्लायानोखा गोलोमजोब्बाय नोङो थाथ'र' बिफा आं बाबुखौ मुलि लायनो थिनहरनि खिनायनि र' ओमफ्राय नों मानबाय बैयो थायथ' मानि मानबायनांगौ ना साइकेलजों दोनहैनांगौ नोंखौ र' दे र' आइलांगि बुंनाया नों मारगौसो खोमालै मोदाय सिख्ला हरनाया रोदा साजोब्बाय माथो हायदे दहाय मोसौ खानायावसो हरनानै फैयाखै दं आयदि माबार लाबोआनो जासैलै मुलिखौ सानाया थानो हालायलांला ओइ बाबा नोंहानो मुलि लायसाय हाब मा जालायखो फाग्ला बुरैयालाय मानि मुलि मा मुलि माने खिनायनि मुलि लायनो थिनदों आंनिबाथ' खि गोरा जानायनि खिनो हायावसो गाबबाय थादों बियो मा मुलि नांमारगौ मोजाङै सोंबानो जायोना खिगानायनि ना खिनायनि खिनायनिसोहाय गावनो होनखादों खिनायनिबाथ' खिसावत्ला बायनानैसो लाबोनांगोन औ गाव जि बुंदों बेखौनो लायनानै होफैदो बाबा माबारनो मुलियाबो बे नरेन फार्मासियावनो मोनखायो बाबा दे होमबालाय फैसाल' हरदो फै होमबालाय आंनाव दंखायो फै हरगोन आङो आरो गयफोर जानोबो हरफादो एसे आयु गथ' मानसियानो गय जायो नामा जाम्बा जागोन नोङो जाम्बा गथ' जाबावो नामा लानो हाबावबायसो दाबो लाबोनांगौ मुलिखौलाय उदै सानायाव थानो हालायलांला मुलिखौ लाबोबाय बाबा लाबोबाय नै लाबोदो गोख्रै दौथारनो सां हनै नोमफाया मेमबारायगासिनो बारा जाथारदों खोमालै बोराया ओमफ्राय मुलिया मोजां जांख्रा दौनांगौनो खिथाहरदों डक्टरा आयु एफा गिदिर मानसिखौनो बोरै जांख्रिनानै दौनांगौ दे थिगसे जांख्रिनानै दौहैथारनोसै आं दानो दौहैथारनोसै बाबा मानसिया मेमबारायगासिनो नों मोसौनो दै दौहैदो दे जागोन दे ओमफ्राय मोसौआबा बबेजों खादों बे हायथुनि बारियावनो खानो थिनहरदोंमोनहाय बिनिफ्रायनो उदै सानानै फैदों नोमफाया ओमफ्राय मालायनि बारियावसो खादों आरो बेखायनो जावजालाबाय थायोलै दे आं थाना फैनि ओमफ्राय मोजाङै जांख्रिना दौबानो जाबाय औ दे बाबा आं दानो दौहैथारनोसां मोजां जांख्रिखागोन आङो नों मोसौखौल' दोस्लायनानै फैदो फिफा ओइ सिखाद' ओइ फिफा मोदाय अरजानाय सिखादो ओइ नै मुलि लाबोदों सानायालाय सागाबायमोनलै उदैया एसे गेसल'सै खोमा दे लाबायबा जानोसै बानायदो माबार मुलि जानायनि सिगां मोजां जांख्रिग्रोनांगौनो डाक्टारानो खोन्थाहरखादों र' आं मोजां जांख्रिग्रोनि देब्रा दे माबार जांख्रिबानो जाबायना बेखौनो खिथालायनांगौ नामा दे होमबा फिफा नों दलद थादे मुलिखौसो जांख्रिनांगौ जांख्रिबायदि हगाराखै बिजाम्बि खालामबाय थागोन सोर खिथाया नोंनो मानसिखौ जांख्रिनांगौ होननानै गुदस खालामबाय थागोन बाबुनि सिगाङाव डाक्टारानो मोजाङै जांख्रि होननानै खोन्थाहरखादों आरो गावबोथ' जांख्रिनोनो थिनखादोंमोन दालाय आरो माथो गाबबाय थादों सोर डाक्टारासो खिथादों जांख्रिनानै दौनांगौ होननानै बैलाय जों गामिनि नरेन चन्द्र ब्रह्म डाक्टारा दे दा लोंसै दे लोंबासो हामगोन जाम्बा नै बिफा नै लोंदो नै लोंदो सना नोमफानि सना गोदोस्र बुंबाय थागोन जयखिया बेमार जानायखाय सना होनबाय बेयावबो रागासो जोंहरो मालायफ्रालाय बोरैथो दार्लिं जानु होननानै गाबज्रिलाबायो आंखौबा दिनैसिम बिदि गाबज्रिफेराखै गावहा उदै सानायफ्राव जाम्बि बायदि गाबज्रिबाय थाना नोंहो गाबज्रिब्ला बे थलाव गाबज्रिसै लाजिलायलाङो आं गोदोस्रखा रागा जोंबाय थानाङाहाय फिफा दसे रेस्ट लादो दे आं नोंनो खिगुरै जानायनि खिसिरि संनि दे थाथ'
आया आइलांजिया माबा खि गुरै जानायनिसो केसरि संनो होनबावबाय खिखौसो गोरा जानाय सानखो ना माखो बिलाय आंनिखौलाय जय खियाखा दसे रेस्ट लानोसैलां आइदि आइदि माथो उदै साबिनखोब्रा नै माथो गफिनांसो मोनबाय दा जानाय नंलालै टयलेटआव थांबावनांसिगोन आइदि फाग्लासो खारसैलां ओइ बिमा फैदोलै माबार मा मुलि लाबोनांगौ मा मुलि लाबोदोंब्रा खिनाया बारासो जादों आइदि जालालै बिदिबो लावगोनसो माथो आइदि फैदोलै सानाया थानो हालाय लांला आयु बेयावलाय मा मोनजानायनि जिरायफैनांगौ नोङो थ' होमबा फै गावहाबो मा जासोयो मुलियाबा मादि मुलि लाबोदों बेबा बारासो जादों गावहानो खिनायनि मुलि बिहरबाय नालाय आंबो बेखौनो लाबोहोबाय आरो जिराय दलद जिराय बेयावनो थांलै बाबा लिंहैदो उदै सानाया थानो हालाय लांला र' होमबा आं लिंहैनि आरो फिसालानि सिगाङाव बिदि गथ' गोरलै बायदि गाबबाय थानाङा दे ओइ बाबा नोंफाया लेंहरदों फैलाय आंना ओंख्रियासो खामसिगोनहाय थांसै मानो लेंहरदों खोनासंसै नै मा जाफिनलायखोब्रा आफा उदै साफिनदोंलै बाबा हामाखै माथो बारासो खिदों हाब आफा मुलियानो खिनायनिसोखाबा खिनाया बारा जाखागोन खिनायनि खि बन्द जानाय नङा माथो आयालाय नोंनिखौ खि गोरासो जादों होनदों माथो खि गुरै जानायनि खिसावनायनि मुलिसो लाबोनो खिथादों आंखौ बेखायनो लाबोबाय आं बे फाग्लिजोंबाथाय जेबो जालालै बुजिया बे बुंबाबो खिनाय जानायनि खिगानाय मुलिफोर खाबाय आं और खिनायसो मुलि लायदों बे सला खियाग्रायाव आइलांगिलै एकदम जाथारलै बे मानसिजों एकदम बाथारबायसो मानसिखौनो ए होमबा खिगानायसो नांगौमोन नामा आफा मुलिखौ औब्रा थै बेखौ नाया खिनायनि मुलिसो नांगौ होनना बिहरनायखौ नुवाखै लायफिनसै नामा आफा होमबा लायफिनदोलै बाबा थां र' होमबालाय लाना फैनां दानो सफैगोन र' एसे थैज' औ दे बिमा आइलांगिनि फिसालायखाय बिबो आइलांगासो जालांबायलै सालाव कमन सेन्स बाहायनो हाया नामा एसेबो सोरबाखि खिसावनायनि मुलि जायो नामा मानसिया साला खिनायनि मुलि होनखाबाय आं बुजिनांगौना बिसोरो साला गोदोसो आनला मोनलाखालै बिसोरो मानसिफ्रानो आइदि खिनोसो ओंखारबावबायलै आइदि हाब आइखौ माथो दिनै हेमा मालिनि बायदि नुलायथारदों नंगौ बाबा थगायदोंदां गावहा थगायाखैलै आयै खिसिखौ नाजोर ना लाग जाय आयु मा खालामनाय जाखो बियो बोरमा गं बायदि बोरमा गं नङालै आयै बिदि खालामबा नोजोर नाङानो मानसिफोरनि बेखायनोसो खालामदां ओमफ्राय माथो बुदर दर थाबाय थालायखो ना आफाजों अरजालायबाय हामगौ फाग्ला गथ' बिफाखौ सैमा होननो हामाला सैमा होनखो आंलाय आफाखौलाय गावहा दानिसो आंखौ बिफाजों अरजानाय होनदों है आयै नों दाबो बिराद जाम्बिलै बुजानाय रायजानायखौ अरनाय होनोलै आयै माला बुजिबावगोन नोङो माथो जेबो कमन सेन्सआनो गैथारा नोंनाबाथाय खालि गदल' सानजोबथारो बाथ्राखौनो गदबा गद खान्थाल बेगद होननाय बायदिसो नोंनाबो ओमफ्राय देलाय बुंलाय मानो बुवा नोंखौ आफाया बुवाखैहाय नोम्फा नगेन चन्द्रआ थियेटार नायनो लुबैबाबो नायनोबो मोना नालाय ओंखायनो बोराबदां मालाय गामियैनो बयबो नायजोबदों जोंनाल' न'खरसेया रावबो नायहैयाखै आंखौबो नायहोनो लाङाखै नोंसोर थियेटार नायनो लुबैबालाय मा जानोब्रा आयै सिटआनो बिराद खम टिकेटानो थोलायलाया सेलाय बेलायसो जालाबायो बिमाखौ थगायलायबावो होमबालाय बे हायथु गायदे मोनालाय सामफ्रामबो बोरैथो नायबाय थादों बोरैथो टिकेट मोनदों बिसोर मालाय बिसिना VIP दंजोबखायो VIPआवसो जिरायो बिसोरो
आंनो फैसा हरबा आंबो VIP दाना लाबोगौमोन ना भिआइपिजों नायनो मोनमारोबा जोंनावबो भिआइपि दं दा बाबा हाब मा VIPनि खोथा दिहुनलायखो बेलाय ना उल्थासो बुजिलायबाय फुरा बे जि सोग्रा VIPखौ ओंखारथारदों बियो फाग्लालै थांलाय आइलायलाय माबायदि VIP बे लायलाय नायनि र' होमबालाय आं लायनि दे बाबा ओमफ्राय नै जों सानैजों थांगोन दे नोमफाखौ लांफाखाया जोङो दे आइ दे फुरा बेलेगसो बुजिलायबाय बे आइहा दा माबा बुस्थुखौसो खावब्ला लाबोना फैलायगोन बे एलाय आं जि सानदों बेनो जामारबाय दा एलाय जोंना भिआइपिया बाबा एलाय बेजोंनो नुमारगोन दा बाबा नुगोन आयै मानो नुवा जानो ओइ आफाजों नोंजों नायथां दा हराव थै आं नोमफाजों थाङालै नोंजोंसो थांगोन बाबा नोमफाना खिनायानो हामाखै दाबो आरो बे फिसा भिआइपियाव सोर सासे जिरायनांगौ नोमफाया ओरैनोबा उदै गेन्द्राद्रा जायगाखौनो लाजोबगोन माथो आं जिरायनोनो मोननाय नङा है आयै आं नोंखौ बाबायलै बिराद जाम्बियावनो दंलै नों दाबो बे VIPजों नुवा टिकेट VIP काउन्टाराव थांनानै दाननांगौ फैसाजों बे सिलाग्रा VIPसो बियो सिलाग्रा बेजों नुवा मा खुरि रेजेदलायनाय रायलायखो बिमाखौ बेंगिसो सानखो ना माखो बियो आयु होमबा बेजों नुला आरो बेजोंलाय बोरै नुनांगौ जाखोब्रा आयै बेखौनो बे भिआइपिजों नुगोन साननानै जि खुसिसो जादोंमोन आङो थौ नोंबो दाबो बिराद जाम्बियावनो दंलै बुरिलायनानैबाबो एसे सोलायदोब्रा है गामियैनो बयबो थियेटार नायहैजोबदों आंल' थासिगोन आरो नायनो मोनला आरो आङो बोरायखौनो बुरखायनांसिगोन अनलाजों सयाबिनजों संनानै बेखौलाय दा मा खालामसै बेजों जेबोआनो जायाबालाय नांलाबो आंनोबो बेखौनो सना फिथर बायदि गद्रेजावसो सोनानै दोनदोंमोन आङो अखानाया बिराद मोजां जादोंलै हाफोरा गिसि आराम थाजा जादों गय बिफांफोरा खम हां मोनलायनाय बायदि मोनबाय बियो थाजा हाद्रिफोराबो खारबायलै बियो थानोबो आराम जाथारदों गुसुनो बिदिनो माजे अखा हाबाय थाबा थानो बिराद आराम जासिगौ नै आइलांगि मा खालामफैलायखो नोंलाय बुलाय आयु बोराय मानोथो खामानि मावबाय थानांगौ नोङो खिनाया मैयासो हामदों मावथ'आबाबोथ' जायोमोन दा फाग्ला थोद जाम्बि सोर खिथाया नोंलाय खामानि मावबा खिनाय जायो होननानैलाय जायखिया बुंखायोलै जानाय लोंनाय उल्था फाल्थाबासो बिदि जायो गावहा ओंख्रि एसेयावनो मस्लाखौनो खुरैनै होयो माबा जालुगनो माबा एलाइसिनो लंनो माबा माबि बिदि गोदाव सोराव संनानै जाहोनायावसो आंना उदैया गाज्रि जादोंना दाना आंहासो दाय जाबाय गावहानो ओंख्रि संनो रोङा ओंख्रिया गोथाव जाया होननानै बखिबाय थायो नालाय रागा जोंबाय थायो नालाय ओंखायनो मस्ला बरा होनानै संदोंमोन आरो दे जेबो नङा गोथाव जाखादोंमोन ओंख्रिया उदै गाज्रि जानायखौसो बुंदों आं ओमफ्राय बे मा जाखो बे खानाया बिबार थेबनाया जा मोजां नुखादोंलै हेमा मालिनि बायदि नंमारगौ मोजां नुमारदों बाबुआबो बेखौनो होनखादों ओमफ्राय आं नोंनो आरो गोथाव ओंख्रि संनानै जाहोगोन दै सयाबिनजों अनलाजों जाहोगोन थोद जाम्बि अनलाजों सयाबिनजों सोरबा संनाय नुदोंलै जायखिया ओंख्रि संनो नागिरखायो ना गोदो नोमाया बिदिनो फोरोंहरखादों नोंखौ अनलाजों सयाबिनजों संनो आइया फोरोङाखै आब' दनियासो फोरोंदोंमोन होनबालाय नोंबो धनिनो संनानै जाहैदोब्रा आं बिदि ओंख्रिखौ जायाना अनलाजों सयाबिनजों संनायखौ दे जायाबा जाया आरो दस्रा ओंख्रि संनानै होगोन ना आङो ओमफ्राय बिफा थ' सानैजों थियेटार नायहैनि आयु फाग्लिया माबा थियेटारसो नायनो लिंफैलायबावो गोदावस्राव थियेटारा सेंग्रा सिख्ला नायग्रासो गोसोथोलायनायसो जों बोराय बुरै जानानै थांबा मा सानांगौ मानसिफ्रा ल' सिंनो मिनिलाबायगोनसो माथो नों सालाखौ लानानै थांलै आं थाङालै नोंनाबाथाय बिदिनोसै आंखौ थांजानो गिनानैनो नों बिदि होनबाय थादों दा नोंसालाखौ लेंदोंमोन आं दहायनो थाङानो आंखौ लाजियोनो आंजों थांफानो नोंजोंसो थांनो थिनदों गावहा आंखौ आइलांगि होननानै न'आवनो दोनबाय थायो नालाय ओंखायनो आङो जेबो रोंला आइलांगिखौ बुङाबालाय माथो बुंनांगौ आं हले जेबो मोनथिया आंखौ दिनै थियेटार नायनो लांफानांगोन बिदि रागा जोंबाय थानाङालै बिमा न'आव गोजोन फैया बिदिबा गोजोन आरो सोर गोजोन फैनो नागिरदों जोंनि न'आवलाय हा गोदाव सोराव नङा दे बोराय ओइबार हले दांजाखागोन आंजों नोंनाबाथाय खालि बे उल्थाल' बुजिनायलै गोजोन माने मानसि नङालै गोजोन सुख सान्थि आजादिखौ होनदों आं जाम्बि आइलांगि हय नंगौना नङाथाय खालि हिन्जाव गदायनो गोजोनबानो सोरबा हिन्जाव जागोन नोंना खालि बिदिल' थौ थांसै
더